তিনি 14th April 2022 जों साइमानो जतनो सिंद्र ब्रहासनि ब्लाइकनो रसाब ग्रंकुक ते बिनि रसामनि ककथै खराइसिनि हास्टिनो करिबो फादर हास्टे ककबरो ककथैनो ब्लाइसिनि मुरजाक याबो ककबरो सामनि हापर ब्लाइकनि सिनि जगमखां दागतो गबासिनि रसामनि हापर याकारि थांजाक बिमल देबरमनो तिनि थैमानि साल हाके बिसा फंमानि साल ते बनो मुइतु ख्लाइ तिनि किसा अ भिडिअ ख्लाइमो ते खाखामं तंनाय ते सुरिमं तंनाय दागतनि mang rok हाके बिनि साग रक आं सागा तंफोर गाहाम तंनांथों ते बसकनि साल तेबो बिनि हामारि रक्सिनि ककबरो रसामनि हापर फायनांथों ते आबनो करिबो बसकनि साल बिनि जे मुंबाई हाके बिनि जे मुंनि बिसिंतै आं सिनि जतो ककबरो खामानि बरनो कयमं तंनाय हाके बासिनि दाबुनि हास्टे नागिर तंनायनो गयनाय सिनि जाबाय थानाय लेकिन गोजामखौ बिनि सोलायबो गुसुं गुसुं जाब थानाय दङ आउन बिसिंतिफोरनो डाक्टर दा बिमल नतैने हास्टे हाबां हायबा जिफ्रा गभर्नमेन्ट हायबा सिनि डिडि एदिक्स हाबांनो बोहक्ति Waisaswk bini Mangthong Achuk Rwna बेरायखिना हामखुनाय बे सिनि ककबरो रसामनि हाफोराव आं सागबाय थां बो बेरायखिना खाकसे मुं दंनाय आबाहायरक बसकनि साल याबे नांथुं अ भिडिअनि बिसिंति आबनो कयमं दंनाय जे सितिर भासिन बेरायखिना रसाब ग्रंकुक सिनि रसामनि हाफोर याका थांजक दागतो दा बिमलनि Mangthong जे थायाबनो कायसा Achuk Rwna बागै jangan kita bawa kaji sini mungkin sini gomsuk mung, tapi bini nukuni bekak masing bo, jauh tu berarti ang saklay thang saklay mung tongnai, jadi bini nukuni tibo kaham nai tabu tongnai itu, tapi asik cawin no, dah kau tu Muito Khwlaimani bisa pemana tu ini Muito Khwlaimani, obvious Khwlaimani, jauh tu no, black ni five play hambai, jauh tu naik tu mana, thank you.